गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द सार खुलुमबाय। खोनानो मोनदों सारनि जोनोमगिरि बिमा बिफा बे बुहुमाव संसाराव गैथ'ला। आंबो खबर लानो हायासै, फैनो हायासै। सारा आंखौ लेंहरदोंमोन फादारनि माबायाव सारादुआव, आंबो नुजाथिफैनो हायासै। आरो दाबो नै मादारनियाव आंनि समजों आरो मादारनिजों गोरोबा जानानै दङ। थेवब्लाबो आं ट्राइ खालामगोन सार। बे दुखुनि समावब्लाबो सार आङो नोंथांजो फंनैसो मोगा मोगि लानो सानदों सार। गोजोननाय थाबाय। फैनो हायैखाय आं जेबो मोनाखै। फैनो हानानैबो जुदि फैयाबाथाय दुखु मोनगौमोन। दा बेनि थाखाय निमाहा होबाय। दा नैबे नेक्स्ट मादारनियाव जुदि फैयोब्ला गोजोननाय मोनगोन। थारैनो बिमा बिफा थानाय समाव बे बाथ्राखौ सानाखैमोन, अनुभब खालामाखैमोन। बिमा बिफा थानाय समाव गोसोखौ गोजोननाय रंजानाय मोन्दोंमोन बिमा बिफा दं होननानै। नाथाय बोसोरावनो बा मास मोनसे मोननैनि गेजेरावनो बिमा बिफाबो थांनायनि उनाव गोसोआव जिखिनि रंजानाय, गोसोआव जिखिनि राफोद जानांगौमोन, बियो एसे खमायदों। अब्लाबो गोसोखौ बुरखायदों। मानो होनबा संसारनि नेमखा, साफ्रोमबो फैदों, थांफिननो गोनांखा, थांफिननांगोन, जोंबो थांफिननांगोन। दा अब्लाबो दिनैनि बे दुखुनि समाव आंखौ खबर लानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। गोसोआ दुरबल जायोबा मोनफ्रोमबो दुरबल जायो, अब्लाबो गोसोखौ राफोद खालामनानै नाजानोसै फंबाय। सार, जोङो बे भिडिअ सावरायगोन बड' फिल्म इन्डास्ट्रिनि बागै। दा सासे हिर'इना, एक्ट्रिसा गोबां मोजां एक्टिं खालामबाय, गोबां फेमास जाबाय, रायजोफोरा गासैबो अनसायजोब्बाय। दिनैनि दिनाव बर' फिल्मनि एक्ट्रेस जानायनि उनाव गोबां रांबो खामायनो हानाय जाबाय। सोरबाया फुटबल ग्राउन्डआव मोसानो लेंहरो, सोरबाया स्टेज प्रग्रामाव लेंहरो मोसानो। बेफोरबायदिनो गोबां खामानिबो मोनो, जोङो मेगन सिगाङावनो नुनो मोनो। बेफोरबायदिनि गेजेरजोंब्लाबो जोंनि गेजेराव माखासे, सोरबा सासेल' नङा, सानैल' नङा। दा जों सोरनिबा जिबनखौ मा होनना बुंनो? सारनियावबो मालाबा समाव माबा मोनसे खैफोद गोलैनो हागौ, आंनियावबो खैफोद जानो हागौ, जों बेखौथ' बुंनो हाया। दा आंनि दुखु मोननाया बेसो, गासैजोंबो एसेबां रायजोफोरजों सिनायजाबाय, बैबो उमुक एक्ट्रेस, नंना नङा? जायखिजाया सोरखौबा सासे सिनायबाथ' नाम लागोन, नंना नङा? दिनै उमुक एक्ट्रेसनि लाइफआ बेफोरबायदि जाबाय, ओइ उमुक एक्ट्रेसनि लाइफआ बेफोरबायदि जाबाय, ओइ उमुक एक्ट्रेसआ नै बेफोरबायदि जाना दोङो दा। बेफोरखौ जोङो मा ससियेल मिडियानि गेजेरजोंबो जों नुनो मोनो। दा सारा सासे एक्ट्रेस जानायनि उनाव माबायदि जाजानो लुबैयो आरो फैनो गोनां एक्ट्रेस जानो गोनां गोदान गोदान गथ' बिसोरखौ मा थुलुंगा होनो सानो? दिनै फंबाया जिखिनि बाथ्रा सोंदों, सोंथिफोरा एसे गोब्राब, सिङावबो हाबथावा, सायावबो थाथावा। अब्लाबो मोनसे बाथ्राखौ बुंगोन, जोंनि फिल्म इन्डास्ट्रियाव जाय हिर'इनफ्रा नाम खामायबाय, थोंजोङै बिसोरखौनो बुंदों। दाथ' दिनैनि दिनाव जायफ्रा नाम खामायबाय, बिथांमोनाथ' मथा मथि साफ्रोमबो कुवालिफाइडआनो गोजा। कुवालिफाइड गोजा होननानै बुङो, मानो होनबा BA MA बिथांमोना फरायदों। बिथांमोना दिनै फैसाबो खामाया नङा, खामायदों, गोबां प्रग्रामबो बानायदों। दा आङो बिथांमोननि आखल आखुनि सोमोन्दै सिङाव हाबनानै जेबोथ' बुंनो हाला, मानो होनबा बिसोर साफ्रोमबो कुवालिफाइड। दा खोथाया जाहैबाय, जों दिनै फिल्म इन्डास्ट्रियाव फैनायनि उनाव बिथांमोननो मोनसे फिल्म बानायनायाव प्रडिउसारफोरा बिथांमोननो नांगौसे फैसा होनो हादोंना हायाखै? जुदि नांगौसे फैसा होनो हायाखैबा बिथांमोननि लाइफ स्टाइला बेलेग जाबाय। बिथांमोना जानला मोनला थानो हाला। थानाय, जानाय, सोलिनाय बे स्टेन्डार्ड जाहैबाय। दा बे स्टेन्डार्ड जाहैनायनि थाखायनो बिथांमोननि जिउआव माबा मोनसे बेले बेजे जादों नामा, बे सोंथिया जोंनाव सिखांदों आरो। मानो होनबा ओरैबायदि स्टेन्डार्डआव बिथांमोना थाबाय, जाय स्टेन्डार्डआव थानायाव जोंनि फिल्म प्रडिउसारनिफ्राय मोननाय फैसाया थोआ जाबाय। थोआ जाबायब्ला बिथांमोना गावनि लाइफ स्टाइलखौथ' मेनटेन खालामनांबाय नालाय, बेनि थाखायनो
बिथांमोना माबा मोनसे गोनो गोथो जादों नामा बे बयनिबो गोसोआव सोंथि जानानै दङ। दा बेखायनो आं खावलायगोन जोङो फिल्म इन्डास्ट्रियाव थानानैबो जोङो जाय बिथांमोना क्वालिफाइड बे क्वालिफाइड आर्टिस्टफोरा जायखिजाया जबनि माथा मारिनांगौ, जबाव एप्लाइ खालामनो नाजानांगौ, जब लानो नाजानांगौ। मानो होनबा जों साफ्रोमबो क्वालिफाइड, नाथाय जब जुदि गैयाब्ला आरो माबा मोनसे इन्डास्ट्रिफोराव जुदि खामानि मावाब्ला बिदिनो फिल्मखौल' जुदि नेनानै थायोब्ला आं दिनै गेरेन्टि होगोन सासेबो हिर'इनफोरा जिखिनि लाइफ स्टाइल बियो फिल्म लाइनजों माब्लाबाबो सोलिनो हानाय नङा। बेखायनो आं खावलायगोन बिथांमोना जब लाइनाव माबा मोनसे गोसो होथो, मानो होनबा साफ्रोमबो क्वालिफाइड। आरो जायफोरा जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोना दिनै बेखौ बांसिन रंजानायल' लाबाय दङ। जों रंजानायल' लानो हादों, मानो होनबा बेजों जों प्रफेसनेल लानो हायाखै। बर'आ जोंना पपुलेसना खम नालाय, दा बेखायनो जेनेबा बियो ओरैनो रंजानाय बायदिल' थाथों, बे साइड बिजनेस बायदिल' थाथों, नाथाय जिउ दानायनि थाखाय माबा मोनसे लामाखौ लाफाबाय थाथों। नङाब्ला जोंनि गेजेराव एक्ट्रेस जानानै थैजासिम जे जों जानो हागोन बियो माब्लाबाबो जानो हाया। दा बेखायनो आं खावलायगोन जायफोरा एक्ट्रेस जानो गोसो दङ गियानफोरा मोजां जानांगोन, क्वालिफाइड जानांगोन, बिथांमोना गभर्नमेन्ट जबफोराव एप्लाइ खालामनो हानाय जानांगोन, अब्लासो। जोंनि गेजेराव गोबां साख्रिआवलाफोरबो दङ, जेरै सुलेखा मेदामा मेथाइ खनो, बिथाङा जबबो मावो। बिदि जायोब्ला जानो हागौ सुबुं समाजनिफ्राय जोङो गाज्रि मोनजानाय, गाज्रि नोजोरनिफ्राय जों बारग'गोन। नाथाय मानो होनबा जों बुंगोन फिल्म मोनसे मोननै बानायो, माबोरै एसेबां लाइफ स्टाइलखौ माबोरै माजों बानायदों बे सोंथिया जोंनि रायजोआव फैयो, आंनिफ्राय गुबुन साननानै लायो। दा बेखायनो आं खावलायगोन जोङो फिल्मावबो ओंखारथों आरो लाइफ दानो थाखाय गावबा गाव साफ्रोमबो नाजानाया थाथों। सार, आंनि सोंनाया बेनोदि सारमोना सासे सिनियर आर्टिस्ट, जोंनि बर' समाजनि, बर' हारिनि सारमोनखौ दुनियानि मानसिया सनमान होयो, इज्जत होयो। सारमोननिफ्रायनो जोंबो सोलोंदों, जोंबो बर' फिल्म बानायनि। दा सारमोनाबोथ' मालाबाबो लुबैया सोरबा आर्टिस्टआ, सोरबा एक्ट्रेसफोरा लाइफआ माने एसेबां सिनायजानायनि उनाव थाङै थाङै बेयो सरासनस्रायै दा जोङो सासे सार्टिस्टनि थाखायनो बेफोरबायदिखौ मख'नो गोनां जाबाय थायो। जानो हागौ साफ्रोमबो बिदि नङाबो जानो हागौ, बा साफ्रोमबो बिदि दाजाथों, आं बेखौ खावलायखानाय थाबाय। आं दहाय बुंनाय बायदि जों दिनै फिल्म लाइनाव फैनानै बेजों जानो हायाखौ जों नुबाय हिसाबै जोङो बेखौ पार्ट टाइमल' साननानै गावनि थांनानै थानायनि राहाखौ जोङो खालामना लाग्रोथारनांगोन। अब्लासो जोङो बै गाज्रि मोनजानाय, गाज्रि मेगन सानाय, आनिफ्राय गावबो गाज्रियाव थांनो लुबैनाय बेफोरो जोबगोन। मानो होनबा लाइफ स्टाइला बेलेग जाबाय। लाइफ स्टाइला जुदि बेलेग जाबायब्ला, फैसा थाखायानो जुदि थोआब्ला जोङो बेफोरबायदिनो गुबुन लामा लानो गोनां जागोन। बेखायनो आं खावलायगोन जोङो फिल्माबो थाग पार्ट टाइम हिसाबै, खिन्थु जिउखौ दाना लाग्रोनाया बियो बयनिख्रुइबो देरसिन लामा जागोन। मानो होनना बुङोब्ला खेला गेलेग्रायाबो खेला गेलेनानैल' बेबो जानो हाया, बेबो माबा मोनसे जाथारनांगोन, बेबो माबा मोनसे राहा लाथारनांगोन, साख्रिबाबो माबा मोनसेबाबो, बिजनेसबाबो। दा बेखायनो आं गोदानै फैनो गोनां आर्टिस्टफोरखौ खावलायगोन साफ्रोमबो क्वालिफाइड जानांगोन। क्वालिफाइडखा माखौ बुंनाय जादों? जिउआव माबा मोनसे खालामना जानो हानाय। मानो होनबा बे फिल्म लाइना जाहैबाय सरासनस्रा एन्टारटेनमेन्ट, बर'नि गेजेराव एन्टारटेनमेन्ट, आरो गावखौनो रोंगौथि गोनां होननानै दिन्थिनाय, सुबुंजों सिनायजानाय, जों बेखौल' खालामनो हायो, नाथाय जों बेजों जानो हाया। बेखायनो जिउआव जुदि मिथिजानायनि अनगायै जाथारनो, संसार जानो, न'खर दानो थाखायब्ला जोंनो मा नांगोन? माबा मोनसे राहा लाथारनांगोन। बेफोरबायदि जुदि जों गावनि आथिङाव गसंनो हायाब्ला, जोंनि लुबैनाय हास्थायनाया गोजौ जाबायब्ला नों माजों मेनटेन खालामनो? दा बेखायनो जोङो बैफोरनिफ्रायनो गाज्रि लामायाव
थांनायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो आं साफ्रोमखौबो बुङा, दा बेखायनो जोङो फिल्मखौ पार्ट टाइम साननानै जिउनि पारमानेन्ट माबा मोनसे राहा लानो हागोन नामा, इन्डास्ट्रि माबा मोनसे बिजनेस बेयाव थांनो हागोन नामा, बे लामाखौ जों खालामना लानो हानांगोन। अब्लासो बै गाज्रि मुंनिफ्राय जों बारग'नो हागोन। फरायनायखौ गोसो होआलासिनो जों बेयाव फैनानै माने जोङो बेजोंनो जानो हागोन नामा, थाङै थाङै मा जागोन, खामानिबो मावनो लाजिनोसै, लाइफ स्टाइला बेलेग जालाङो नालाय, खामानि बोरै मावबावगोन, बेनिफ्राय संसार जाहैनोसै, संसार जानायनि उनावबो आरो गाब्र'फिननो हागौ। बेनि थाखायनो आङो सारनियाव बे कुइसनखौ सोंदों, जाहाथे संसार जाहैब्लाबो मोजां जा, मोजां मानसिजों संसार जाहैनानै मोजां संसारा सोलिथों, जाहाथे बेवहायबो गाब्र'हैनाङा, जाहाथे एक्ट्रेस जानायनि उनाव नै बेफोरबायदि जाबाय, संसारबो जाबाय, पाब्लिकजोंबो आरो मिनिजाबावबाय। आं बेनि थाखायनो जाहाथे गासै रायजो राजाजोंबो सिनायबो जाबाय, संसार जानायाबो मोजां जाहैबाय, अब्लानिया सोर मिनिनो हानो। बेनि थाखायनो आं सारनियाव बे कुइसनखौ सोंदोंमोन। सोंथिया मोजां जादों। दा बेखायनो आं गले बुंबावगोन, फिल्म लाइनाव फैनो जुदि लुबैयोब्ला खालि एक्टिंल' रोंबा जानाय नङा। बेखायनो गावखौनो नाम जुदि खालामनो लुबैदोंब्ला एक्टिंजों लोगोसे नोङो एक्टिंबो थाबाय, पलिटिकेल लाइनावबो थांनो हागौ, ओमफ्राय एक्टिंबो थाबाय, नों साख्रिबो मावनो हागौ। अब्लाथाय नोंनि जिउआव आख' फाख' जेबो फैनाय नङा। नाथाय एक्टिंल' रोंगौ नोंहा जिउआव जेबो गैया, बे मोनसे जोंनाव आख' फैगौ। मानो होनबा जोंनि गेजेराव मोजां थियेटार गैया। थियेटार जुदि थानायबा थियेटारावबो जों मेकआप जाबायमोन। दिनै थियेटाराव बिदिनो आलां फालां, मास मोनसे मोननै माने गेजेरावनो बायो, बेयावबो जोंहा मेकआप जाहैया। जुदि थियेटार थानायबा जों बेयाव मेकआप खालामनो हागौ। दा बेखायनो आं खावलायगोन, फिल्म लाइनाव जुदि फैयोब्ला खालि एक्टिंखौल' साननानै नाम जानोल' फैनाङा, जिउआव माबा मोनसे राहा लानो हानाय, गावखौनो गसंथानो हाग्रो, क्वालिफाइड जाग्रो, बेनि उनावसो जों बेखौ गोजोननाय थाबाय सार, कमेन्ट खालामनो दाबाव भिडिअखौ नायनानै सार, जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय। खुलुमबाय सार, जय हिन्द।